kok ngkha tabok jotoni elakaono kaisa nemuda village committee ni kok bang lain village committee kok bang lain dei beneficiary selection oma haino tewi chini edc hafang bai aste hafang ni kok bang lain bari wini tongmani nukdagu tani hingke niro jotun saiman chini edc amsai ni yarang si homau chini edc ni yarang ke village committee o jaga village committee ngkha chini edc bai ni salok jago ni bata ama sarai hoite bura jotun lekha karung hoite lekha ring jotun saiman edc ni village committee ngkha edc অথচ রাজ্য সরকার ইন্টেনশনালি অরণ্য বিজেপি খাইনাই রং ইন্টেনশনালি जोंनि ও এডিসি नि ভিলেজ কমিটি ন দখল খাইनाय এবং খাইयै दं आखोनो जोंनि महाराजानि नाहरमो जों जोंनि दिप्रासा बुलाय तावलाय नियावै बाहायके जों दोलो बनो सटा खाइनाय बनो जों चेष्टा माना लायनाय जों बबाग्रा बहाय नों बने लेभेल रो साखा दङ जों बहाय जोंनि लेभेल जों साखा दङ निराव बमा हायके नों साखा दि निरावनि लेभेल रो बाहायके सलुशननि लामा माना तानिके जे सामन कसामानि जों ताबा एडिसि ओ पावर फाइमेनि जागोल जों जतसि अमाहाय सामनो मानसि गोसावै दंमानि के जों जतनो साइमानो आनसै सिगां सानाय एमसा जोंनि मेन सलुशन ले ग्रेटर त्रिपुरा लेंथि अमाहाय के ब्लॉक नि हयते कासो जागो डीएम नि हयते कासो जागो स्टेट नि हयते कासो जागो जोंनि अटोनोमी नि कुनो मिनिं सिकरिखा के जों जतनो बुजिलायनि नांगौ अमाहाय के जों कासो जा दंमानि मेन अथंखा जोंनो बर' इंडिपेंडेंटली जोंनो हिरोनि नाया जोंनो सामुतांरनि नाया के हाने बाङै नों महाराजा बारबार नों बुवाग्रा बारबार नों साइ दङ अमने पार्मानेंट सलुशन के ग्रेटर त्रिपुरा लेंथि ताबक जे थंजांमानि जों पंचायत थंजांमानि कासुजांमानि अमाहायनो जों मुइतमानानाय जे जोंनि त्रिपुरा मथानि जे जों एडिसिव दंनाय र बर' माने दाबि सलुशन खाया बर' सामुतांया हाय दुइ ताहलि मेन प्रॉब्लम हिके आगे निसिमी अमाहायके चलै खाय अमनो ताबो हठात के कालाय मालिया नाय इंगे बर' अमाहायके गोसारयनो दंनाय गोसारो माने जों यंनायनि लामा बनो जोंनि बायथाग लामा इंगे जों ताबो गोबां मा जोंनि एडिसिनि हाफांत्रि जे प्रोजेक्ट खायनि सासि बर'नि अनुमोदन नांनाय सापोसरनि ता एमजेएम रेगानि होते राबार सिलेक्शन माने नेरो जतनो साइमोन बिदिनो अप्रूवल मानानाय इंगा जों सेंट्रल नि प्रोजेक्ट जोमो राज्य नि प्रोजेक्ट या रेगा नेरो जतो साइमोन अमो अरनि राज्य सरकार रोमानिया अमो सेंट्रल गवर्नमेंट सि जोंनो रो और जागा सासि बिदिनो अप्रूवल नांनाय तार माने जोंनो लामा कासोमानि अमो जों काहा के मा बुजिनांगौ बन यागनि यावने जों थांसा खलायनि तेबो अतर चबा मा खायनाय ताबक